हेल' लोगोफोर, नोंथांमोना नैबे गेमखौ नुदों जानांगौ। आं दायो गेलेगासिनो इउन' आर्केड गेम आरोना। नोंथांमोना बे गेमावहाय ओरैबायदि माने आर्निं खालामनो हागोन। नोंथांमोना ओरैबायदि प्रफिट खालामनो हायो आरोना। स्पिनल' खालामनांगौ अनलि। आं दा बिट होना दोनदों आरोना, बिट 20 होदों आं। नायलांदो आं बेसेबां आर्निं खालामो आरोना नैयावहाय। नै मिनि 54 नै बेयो माबा जायो आरोना, प्लास जायो। नै नायदो 1699 दै आरो जाबावगोन। नायबाय था लोगोफोर, बिराद बरिया। नोंथांमोना गेलेनो गोसोब्ला आं माने गेमनि लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होगोन आरोखि। नोंथांमोना थांनानै डाउनलड खालाम आरो इनस्टल खालामनानै नोंथांमोना लगइन खालामनानै गेलेबानो जाबाय। अनलि रिसार्ज खालामनो हायो 30निफ्राय रिसार्ज खालाम। नोंथांमोना आरो बांसिन प्रफिट बोनो गोसोब्ला माने 500 1000 बेफोरबायदि सोनानै नोंसोरो गेलेनो हायो आरोना। होमबाना बिराद मोजां